Này, bác xin ra. 네, 탕을 Anh lấy được sự. Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बराय हरबावनाय थाबाय दिनै आङो मेस्था गोखाजों नाजों संनो आखायाव लादों बेखौनो नोंथांमोननो दिन्थिनोसै दानिया नायलांदो 추억이 잠시 날 떠올린 거야. Say I will live fine. I can control. I miss you, baby. 너무 어려워. 항상 이별은 쉽지 않아. 우리 헤어졌던 수요일 밤이 No. नै आंनिया मोनबाय मेस्था गोखाजों ना गोरान संनाया दा जानो जाखाबाय आं जानोसै जोबोद गोथाव जादों नोंथांमोनाबो खनसे ट्राइ खालामनानै नाय आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो नोंथांमोननि लोगोफोरनो आंनि भिडिअखौ शेयार खालाम आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे आं गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांमोना नुनो मोनो बेखिनियानोमोन आंनि संनाया आरो जानाया आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ दा आं जानोसै आरोना